Nghe coi ơi. Dạ xin mình đi về đoàn của nó thì Thầy sẽ không làm đấy không? Không ngồi. Borosali naman ka. Please like. Hello. Please guys, man like, comment, subscribe, share, please. Không chịu. Lại ăn sao? Lại đi khăn thằng bạn. Yeah, okay. Hi, Fabi. Hello. Please like, subscribe, comment, guys. Please support me, my LV. Không đánh nữa rồi. Ngô tạo ra gì cả. Ấy thì hạt được ra mà sao mình hẳn được. Arke follow na. Vale, muy bien.
Sri, good morning, Abo. Thank you, Agai. Highness Kibaro, like Dan, thank you. मा खबर आगै ओंखाम जाबाय नामा? जाखांबाय नामा होनो? आं जाथ'वाखैनो आगै माबायाव बेलेगावसो थांनो ओंखारदोंमोन डाक्टरनाव ओमफ्राय थांनाय जागोन ना जाला ओंखारखाबायमोन। जोंहा जाखांबाय आब'। ना टमेट'सो ओंख्रियानो गोथावथार। जोंहा माबासोमोन आलु भाजासो एवदोंमोन। आं जायाखै बेलेगफ्रा जाबाय। मानसि जानाया जायो बे जायाखैबो फैया। Hello guys, man. Please support me, my LB, like, comment, subscribe, please. Sri आगैया मा होनदों? अखा हासोदों जोंनियाव गुसु जादों। जोंनाव सान्दुंसो दुंदों गोसानो अखायानो हायाखै। जि गोसा सान्दुं दं थां। नास्राय आगैया मा होनदों? दे होनबा थाथ' दे आब' कि थेंक इउ दसे एलबियाव हाबफैनायनि थाखाय। अके। नयता 54। Hello guys, man. Please like, comment, subscribe, support me, my LB, please.
another. Hello guys, mansur sedang like, comment, share, subscribe बानायना होदो अननानै please support खालामदो दसे सम. Marco, nada não foi isso, né? Vou dar uma razão, já. 자, 주부야. 문나 사네. 응? 비에 뭐 그러면 산 모이게. 그럼 나 사는. 와, 나이 오나자. 응. Hai खोनायाखै आं.
बेनो बुरैया बेहा दुगैनो दुगैनो थांदो दा फैना दुगैनाया फैनानै दुगैगोन आरो एसे गरमखौ नुवाखै बुरैया दुगैलायना फैनानै उनसुम मोदैना मायदे उनसुम मोदैना मायदे मैया नङा कालार मिथिगौ सानसेयाव सिरि दं फैगोन फैसाबो दं थाइबा दुगैदो औ नाङै नै এই দোকানটা এই দোকানটা बेहा गोजा मोनो এই দোকানটা